खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि रेशन कार्डखौ लानानै मोनसे गेदेर खौरां बे समाव रेशन गलादारफोरनि थाखाय सांग्रांथि फोसावदों लाख लाख रेशन कार्ड मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां फैगौ 1 जुननिफ्राय लाख लाख सुबुंफोरा रेशन माइरं मोननो हागोन आरो जुदि नोंथाङा रेशन मोनाब्ला अजद दैखांनो हागोन अजद हरनो थाखाय मोननै नम्बर फोसावदों बे मोननै नम्बरा जाबाय 1800-345-3611 आरो 1967 नोंथाङा बे मोननैबो अनजिमायाव अजद दैखांहरनो हागोन रेशन मोनगिरिफोरजों लोगोसे गलादारफोराबो नेमफोरखौ मानिनांगोन 1 जुन आरो 10 जुननि गेजेरावनो रेशन मोननो हागोन नोंथाङा रेशनाव होनाय फिंगारप्रिन्टखौ बुथुमनांगोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मुलाम्फा मोनग्राफोरा EPOS मेसिनजों होनाय रसिदखौ लानांगोन रायजोनि आदार रानग्रा आरो रायजोनि बाहायग्रा आयदा बिफाना बे फोसावथायखौ फोसावदों नोंथाङा अजद होनो हागोन रेशन गलानि बिगोमाया नोंथांनि मोनसे अजदनि उनावनो जेराव थांनांगोन नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा पान्च बेलिन' सिगमा मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन